बांसिनै जोङो अबे धोरोमा सोरनि फुजा, जेरै दुर्गा फुजाया जोंनि बाथौ धोरोमनि नङा। बेखौ नैबे हिरिम्बा बाथौफुरि आश्रमनिफ्राय इयुथ केम्प लानाया दिनैल' बाथ्रा नङा, बियो दिनै जिथि खेब जाबाय। आरो बिनि मेन थांखियानो जाहैबाय दानि आथिखालनि जे लाइमोनफोरखौ जाहा धोरोमनि बिखय बिराद मिथिनांगौ दङ। जिहेथु मानि दानि आथिखालावहाय अनेक मुवाजों बिथांमोनहा बावगोमानानै थायो। दा बिनिफ्राय जोङो धोरोमखौ मिथियोबासो बिथांमोनहा अबे मोजां अबे मा गाज्रि बेखौ सायख'नानै लानो हायो। दा बेनिखायनो जोङो लाइमोनफोरनो धोरोमनि बिखय जोङो फुरा मिथिनो थाखाय बे हाबाफारिखौ लाबोबाय थानाय जायो। आरो बाहाय अनेक जोङो एक्टिभिटि लानाय जायो। बेनो जाहैबाय कालसारेल आरो बिदिनो लिटारारि आरो बिदिनो जोंनो माखासे सेमिनार लायो, जाय टपिकखौ लानानै जोङो बिथांमोनखौ मानि उननि थाखाय मोजां जागोन आरो अबेखौ दाङोब्ला मोजां जागोन, अबेखौ दाङोबा गाज्रि जागोन बिथांमोनखौ सायख'नानै लानो हानायनि बिनि गेजेरजों जोङो माखासे बिथांमोननि सायाव जों सावरायो। आरो बिथांमोनहा जाहाथे मानि धोरोमनि फारसे मिथियोब्लासो गाज्रि खामानिखौ मावनो गियो। बिनि थाखायनो जोङो लाइमोनफोरखौनो जोंनि जिथु मानि फिउचार होननानै जों सानो। आरो बेनो जाहैबाय जोंनि बेंक बेलेन्स, बिथांमोनानो जोंनि सम्पथि, बिथांमोनखौ जोङो नस्थ' जाजानो बादों। दा बिथांमोनखौ जों इसोरनि फारसे धोरोमनि फारसे मिथियोब्ला जाहाथे बिथांमोनहा दावगानो हायो आरो मोजांखौ सायख'नानै लानो हायो, बेखिनिखौ लानानै जोङो नैबे हाबाफारिखौ खालामबाय थानाय जायो। आरो जोङो माखासे लाइमोनफोरखौ इसोर सिबिनायाव उन जानानै थानानै एन्टि ससियेल खामानियावसो मुखुब जानानै थानायखौ जों नुनो मोन्दों। राइट। दा आथिखालावहाय बांसिनैनो लाइमोनफ्रा बे धोरोमनि गियाननि आंखालावनो बे एन्टि ससियेल एक्टिभिटियाव माने लोमहाबनानै थायो आरो एन्टि ससियेल एक्टिभिटिखौ मावनो गिया। नाथाय बिथांमोना जुदि धोरोमखौ इसोरखौ मोजाङैनो मिथियोब्ला मा बुस्थुखौ मावब्ला मा बायदि जायो साजा मोनो, बेखौ गिनानै बिथांमोनहा मावा। आरो आथिखालावहाय बेनो धोरोमनि आंखाल जानानै फैदों, धोरोमनि गियाननि आंखाल जानानै फैदों। बेनिखायनो लाइमोनफ्रा बे खामानियाव मावदों। ओंखायनो जोङो बेखौ दाजाथों, बेबायदियाव जाहाथे आगान दाहोथों, बेखौ लानानै जों बे खामानिखौ लाबाय थानाय जायो। आरो बिथांमोनहा बेबायदियाव जाय मानसिया बाहागो लायो बेबायदि ससियेल एन्टि ससियेल एक्टिभिटियाव बाहागो लाया। मोनसे जोङो गोबां समावनो जेनेबा दुर्गा फुजा दाबायदि बोथोरावहाय लाइमोनफ्रा नै बेफोरबायदि हाबाफारियाव फैयालासेनो बे फुजा मेलाफ्राव बेरायनानै माबा माबि जाथाय जानाय मानाय बेफोराव गोदोसोनायखौ नुनो मोनो, बेनि सायाव मा बुंगोन? नंगौ, बेयो दा आथिखालावहाय हयथ' बेयो गारजेनफ्राबो बेबायदिनो माखासे धोरोमनि फारसे लेहेम जानायाव गावनि फिसाफोरखौ गियान होनो रोङियाव बे बुस्थुआ जादों। बांसिनै जोङो अबे धोरोमा सोरनि फुजा, जेरै दुर्गा फुजाया जोंनि बाथौ धोरोमनि नङा, बेखौ बिसोरो फारागथि खालामनो होनो रोङाखै। आरो जोंनि माखासे धोरोम सिबियारिफ्राबो बेखौ रोङाखै। आरो बेखौ जोङो मिथिहोनो थाखाय जोङो बेबायदि एक्टिभिटि लानायावबो माखासे लाइमोनफ्रा फैया। बेबायदि लाइमोनफ्रानो बे धोरोमखौ मिथिनो रोङै मानसिफ्रानो दुर्गा फुजाया सोरनि आरो कालि फुजाया सोरनि बेखौ मिथिनो रोङियावनो बिथांमोनहा बेखौनो गावसिनि धोरोम होननानै थांनानै बाहागो लाहैयो। आरो खिन्थु जाय मानसिया बेबायदि नैबेबायदि सेमिनार बेबायदि इयुथ केम्पआव बाहागो लादों बिथांमोनहा बेखौ मिथिसै आरो बिथांमोनहा थाङा। दा खोब खम नुबाय। दा बिथांमोनखौ जों सानो जिहेथु जोंनि बाथौ धोरोमा जोंना आलादाखा, बे दुर्गा फुजा कालि फुजाफ्रा जाबाय हिन्दुनि। दा बिथांमोनखौ जोङो खावलायो, लाइमोन फंबाय बिनानावमोनखौ जों खावलायो जे लाइमोन फंबायमोनहा जाहाथे बे बुस्थुखौ मिथिनानै लायो आरो गावनि धोरोमनि फारसे जाहाथे गोसो होनानै आरो गावनि इसोरखौ जुदि सिबिबानो थार लामाखौ मोनो, थार सोरगोबासखौ मोनो, माने इसोरखौ मोननो हायो। बिथांमोनहा बेखौ मिथिना लानांगोन। नाथाय जोंनि बे दस्रा धोरोमनि माबाखौ फुजिनानैथ' जोङो बे बुस्थुखौ जोङो मोननो हानाय नङा। आरो गावबा गावनि धोरोम गावबा गाव, आरो गावनि आजै आजौनि धोरोमा गावनि आजै आजौनि धोरोमानो गावनि आंगोनि धोरोम। दा बेनिखायनो आं खावलायो लाइमोनफ्रा दिनैनिफ्राय मिथिना लानाया गाहाम जे गावनि धोरोमाव गावनि इसोरखौ सिबिनायाव नांथाबो। बाथौ धोरोमनि गुबै फुजाया बाथौ धोरोमनि गुबै फुजा, बाथौ धोरोमनि गुबै फुजा होनब्लाथ' मेला दं जोंना, जेरै खेराइ होनाय, जेरै गारजा होनाय, जेरैहाय जोंना न'खर होनोब्ला जोंना सालामि होनाय। आरो बिनि सिगां जोङो मोजाङै मोजां जाहाथे माने फुजा होनायफ्रा मोजां जायो जोङो फोथारगोरो, बेखौनो उद्रायनाय अनेक दोङो जोङो। गासैबो जोंना धोरोमानो फुजायानो आंगो फुजा आरो।